माने बेस्रा गामियाव बे न'खरसेल' होनबाबो जेबो नंला आरो बोराय बुरि आरो जेनेबा न'खरसे नुदों नै बिथांमोननि न'आ माने दैज्लाङाव दैफ्रा माबायदि फैयो माबायदि जायो बेयाव दैयाथ' एकदमबारे मब्लाबा लोमा इदि रखम जानानै खमान जाना थाङो आरो ना न'आवबो हाबो खमाय दा नोंसोर साबेसे दं न'आव दा जों बुरिल'सो बोराय बुरिल'सो बोराय बुरि सानैल' थौदो बोरैजाय नुदोंना नै बिथांमोना इयावनो थायो आरोखि हेलौ लोगोफोर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु धनस्रि इउटुब चेनेल आं दिनै नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायनानै लालायबाय आं दायो दंफैयो नै नुदोंना आंनि उनावहाय सारि राउन्ड दुब्लिबारि नुदों दा आं बेयाव मानि थाखाय फैदों आरो आङो मा लांफैदों बेखौ आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै खिन्थिलांनि नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो अब्लानो मिथिगोन नोंथांमोना माने भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय बेवहाय नुदोंना ओरैबो माने दुब्लि गेजेर सारि राउन्ड आं बे जायगानि मोनसे समावहाय भिडिअ लाना फैखाबायमोन आरोना बेखौ बुङो माने खायजामाथि होननाय गामियावहाय तारमाने बेयाव गामियाव आं जाय जायगायाव दंफैयो माने बेयाव न' गंसेबो गैला माने सोब खारलांजोब्बाय बिराद गोजान आरो बिराद गोजानाव दा बिनिफ्राय दायो माने बिस्रा दङ माने हाग्राबारि गेजेराव नुदोंना बे हाग्राबारि गेजेराव न'खरसेल' न' दङ बे न'खरसेया बोरै दंथाय बेखौ आं मिथिया दानि जुगावथ' माने कारेन्ट कुरान नङाबा माने जोंनि फ्राय मानसिफ्रा माने उसुबिदा जायो नङा होमबा बे जा जायगायाव दङ माने दांनि दा जायगायाव दंफैखायो बिसोरनाव माने ना कारेन्ट ना लामा ना मा जेबो गैया बिसोर माबोरै सोलिदों माबोरै थादों आं नोंथांमोननो मोजां माने फारसेनिफ्राय फारि फारि बिथांजों रायज्लायनानै मा कन्डिसनाव दङ मानि थाखाय माने बिथाङा बे जायगाखौ गारनानै थाङाखै माखासे मालाय गासिबो गारनानै थांजोब्बाय ना बेहा माने दैखौ गिया नामा ना बेनो माने कारेन्ट नाङा नामा बिराद उसुबिदा ना उसुबिदाबो थानो हागौ आरो बेनिखायनो आं नोंथांमोननो खिन्थिलांनि नोंथांमोना जों थांफाबाय था आं माने फार्स्ट टाइम सारि राउन्ड खोन्थागिरि नुदोंना नायदो नै ओरैजाय सारि राउन्ड आं नोंथांमोननो खिन्थिग्रोनो ओरैबो हाग्राबारि नुदों दा नै बिसिनि लामाया बे आरो आं एसे लामाखौ बारबोबाय नैबे नोलोबारि आरो नुदोंना बे नोलोबारि ओमफ्राय ओरै बै गोजानावसो नुदों गामिया ओइ गोजानाव आरो ना न'आ आरो जेनेबा ओमफ्राय ओरैथ' न'आनो गैखाया ओरैबो हाग्रा गोजाखा ओरैबो नै हाग्रा गोजा सारि राउन्ड आरो हाग्रा गोजा ओमफ्राय आं दायो थांनोसै आरो न'जोंहाय नै थाबायलांबाय आं दायो माने बिराद दुखुनांथाव आरो माने दैज्लाङावथ' माने बेयाव नायजाखाया दैया ओरैबायदि दै जायो खिन्थु बिथांमोनहासो बोरैजाय सोलिदों बेखौ आं मिथिया आरो नुदोंना नै बेबायदि माने हाग्रा बारिजों थांनांगौ बिसिना लामाया दैज्लाङाव बोरै जायो जायखिजाया आं रायज्लायग्रोनि न'नि मालिकजोंहाय आं माने दहायो एसे नायदोंमोन आरो दहाय फैदोंमोन माने मानसिया गैयामोन दायो आं फैबाय मानसिया दं माने एसे रायज्लायनि आं माबायदि आंजों रायज्लायथाय जायखिजाया नोंथांमोना आंजों थांफाबाय था नङा होमबा अब्ला बुजिगोन माने बिथांमोनहा मानि थाखाय बेयाव दंबाय दं आरोखि दासिमबो माने फ्राय मानसिया बिसोर गामिनिया खारलांजोब्बाय आरो ओमफ्राय माने बिसोरल'सैहाय गामियावहाय नुदों दा ओरैबो न' गैया ओरैबो न' गैया नुदोंना ओइयावनो माने दैया खाथिथार आरो ओइयाव नुदों दा दैया ओरैजाय नै मानसिया इयावनो दङ साफा ओरैबायदि नोंजों एसे मोजां रायज्लायनोसै थौदो अबावबा ओइयावसो ओरैजाय आरो ना बिसिनि न'खौ आं खोन्थाग्रोनोसै फार्स्ट टाइम माने बेस्रा गामियाव बे न'खरसेल' होनबाबो जेबो नंला आरो बोराय बुरि आरो जेनेबा न'खरसे नुदों नै बिथांमोननि न'आ माने दैज्लाङाव दैफ्रा माबायदि फैयो माबायदि जायो बेयाव दैयाथ' एकदमबारे मब्लाबा लोमा इदि रखम जानानै खमान जाना थाङो आरो ना न'आवबो हाबो खमाय दा नोंसोर साबेसे दं न'आव दा जों बुरिल'सो बोराय बुरि सानैल' थौदो बोरैजाय नुदोंना नै बिथांमोना इयावनो थायो आरोखि ओमफ्राय बे आंनो माबा मोनसे खिन्थिनो नागिरदों जायखिजाया थांग्रोनोसै मा खिन्थियो बियो ओरैजाय ना नै मोसौ गैया नै बेखौ बे जावग्लिजोबदों जाहैबाय नै ओरैजाय वाव आं बेखौ माने बैसाग जेठआव माइसालि फोनो नांदों आरो बैसाग जेठआव बिसिमहालागै दै जायोना बेफोरावबो दैया ओरैजाय आरो ना ओइ दैयावहाय बेनिफ्राय ओरै जायो मा जायो बै कलबारिसो नङा होमबा बेखौ सेस जावग्लिजोब्बाय नोङो साफा ओमफ्राय नोंना बेयाव ओरैनो हाया खै बिगासो दङ बिगानैल' होद जिबौ नामाब्रा ओमफ्राय बेयाव मा गायदों भिन्दि होदोंमोन जोगोनार ओमफ्राय बे थागुना नामा थागुना औ साफा आरोना नों बेखौ जावजोब्बाय ओमफ्राय दा आदसा बेनो गैला बिराद खस्थ' मावो नोंथ' दा खस्थ' मावना बेमार जाना दं आरो बेमार जाना दङ ओरैबायदि नङा होमबा दा गाथ'दों फैदो ओरै फैदो
हेल' लोगोफोर नै आङो दायो जोंहा आं आदैखौनो होनसै आरो आदै जेनेबा आं आदैखौनो होनबाय आङो आदैमोननि न'आव मोनफैबाय नोंथांमोना माने फैनायनि लामाखौ खोन्थाबाय ओमफ्राय आदैया गावनि ओरैजाय गाव खामानि मावनायखौ एसे खिन्थिबाय खुलुमबाय दै आदै नोंनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा बा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंनो आं गोदान बोसोरनि जासिहरग्रोबाय फार्स्ट टाइम ओमफ्राय आदैना खोन्थादो बेयावहाय माने नोंसोर गामिया मानि थाखाय बेबायदि जालांजोबखो बेबायदि जालांनाया माने बिदिनो माने दै बानायनि थाखाय न'खर दाउ अमा मोसौ मोसा लाखिनायनि थाखाय बिदिनो माने उपद्रब जाथारनायाव थानो हाथारियाव माने बिदिनो रां रुफा खामाय खामाय केरेलायाव थाङै थाङै दा माने बोरि बोरि जायगायाव हाबायनानै बेयाव थाहैनाय जादों आरो माने हाफोरावनो दङ बेनिफ्राय फैनानै आबादखौ मावनानै लाङो आरो एसे ट्रेक्टरफोरजों बिटिएखौ माने बेलेगाव लाबाय आरो बिटिखौ बेलेगाव लादों माने थानो थाखाय सुबिदाखौ लादों आरो दा खेथिखौ मावो आरो ओमफ्राय आदैना फिसालाफोर साबेसे दंमोन आंनिया सानैल' ओमफ्राय फिसालाफ्रा दायो अबाव थायो दा ओइ जयरामफोरखौ हाबायना दङ खानैबो ओमफ्राय नोंसोरो माने बे दैबारिखौ मानो गारना थांनो गोसो गैया दङ दंनाया माने आङो फलफोर माने एसे एला इयाव जायो ओजोंहा बालाबारि नालाय इयाव माने जायगा बे थेक आधा बिगाल' लानो हाहैदों आरो इनिफ्राय आं माने दा इसोरबो एसे खामायना लाथो आंबो एसे हानायावनो मैगं थाइगं मावनानै आं बोराय बुरै सलिना जाथ'नि होननानै आं थानाय जादों आरो इयाव ओमफ्राय दैज्लांफ्राव माबायदि जायो नोंसोरना थानाया दैज्लांफोराव माब्लाबा थांनाय दैज्लाङावथ' थांलाय फैलायाव बिराद खस्थ' जायो माने दैयाव थांनो गोनां जायो आरो बिराद बे सुबिदा जाथारो आरो थेवबो माने बे सुबिदाखौ माने खैज' खालामनानै थायो आरो जों बोराय बुरै फिसाफोरा एसे खामायना लाथो होननानै मालाबा माने दैफ्रा माने सानफा गाहाम लोमना थायो नामा सानफा थाया दसेनो थायो दसेनो माने 1 घन्टा 2 घन्टा थाबाय ब्लद थांनानै रानो आरो बेबायदि जायो आरो मालाबा समाव संनाय खावनायफ्रावनो मालाबा दै फैयो बिराद खस्थ' माने संना जानो गोनां जायो बेबायदि माने एसे जारला जायो आरो जोंहा बोराय बुरि नङा होमबा ओमफ्राय आदैनि जोनोम जायगा बबेमोन आंनिया कार्बि आंलं बेलगुरि बेयाव बेसेबां सनाव फैनाय बेयाव जोङो 13 सननि आवगायबो फैनाय जादों आरो ओमफ्राय बै समाव माबायदि बेफोराव माने बोरि जायगा बेसर फोजोबनो हायोमोन आरो माने दैयाथ' दै गैयामोन बिराद मोजां जायगा जों गय बागान खालामजोबदोंमोन बेयाव फाथै गय जाजोबदोंमोन आरो बेनिफ्राय जेब्ला खै बोसोरमान थानानै दैया फैनानै सोब औवा सुवा सोब माने फबलाजोबनानै बिदिनो बुथारना गालांदों आरो ओरैनो जेनेबा बेयाव दै बाना जानाया खै बोसोरसो जाखो बेयाव दैबाना जानायाथ' बे माने बे जोंनि फुख्रि फबनाया बेयो 2 बोसोरसो जाबाय आंनि हाखौ फबदों 9 बिगा फबलांदों 9 बिगा 9 बिगा खेथि गायनायखौनो फबलांनाय जादों आरो साफा ओमफ्राय दायो आदैना हाया दैयावनो दं नामा दैयाव दं माने बेनो आरो बे लायनानै दैमासिमल' बिगानैल' आं खामायनो हादिया दाहोना थानानै बिदिनो थायैनो आं फिसाफोरखौ फेदेरबाय बेयाव आं माने हाख्लाबहैनाय जादिया आरो दा बेनिफ्राय जेनेबाथ' आदैनावथ' दाथ' कारेन्ट गैया बोरैजाय सोलियो आदैना माने जोङो बोराय बुरि बिदिनो बे डिजेलखौ लायना सुयो आरो जों माने बाथि लागायनानै बिदिनो सोलिना दं आरो दा ओमफ्राय नोंसोर गियाना गामि खाथियावथ' रावनावबो न'आनो गैया गिनाया मा खालामबावनो दा गिनाया गियो गिबाबो जों बोराय बुरि सिरि थायो आरो जाखांनो मालाबा बै दैज्लां बोथोरफ्रावथ' दैफोर जाबाथ' नोंसोरथ' बोरैजाय माबा खालामो दा बे दैखौ जों एसेबां माने साना माने जों बैसां दं नालाय बैसां माने गाखोना थायो आरो जों माने अब्ला माने दैखौ इसेबां गिया आरो नङा गिया माने एसेबां जों थाना मोननाय नालाय बेसे फैयाखै जों माने हर उन्दुआ आरो माने नायबाय थायो आरो जों टर्स लानानै ओमफ्राय अभार देरबा आरो एसे गियो आरो बेनिफ्राय मालाबा नोंना बुरिया आं बुरियाखौनो होनबाय आरो नोंनिखौहाय नोंना बुरिया थेवदो जों बेयाव थाला इमान खस्थ' होननानै बेलेगाव थांसै होनना बुङोना बुङा मालाबाफोर बेथ' बिदि बुंथ'वा माने हानायाव दं नालाय बे फिसाफोरखौनो सानहरो माने जोंबो दा ज' साब्रै साबा थांनानै जोंबोथ' एसे हान्थिनो हालिया मावनो हालिया दांनानै हाजिराबोथ' मावनो हालिया नालाय जों माने बेनि थाखायनो जों बेयाव जेने तेने ओरैनो मैगं थाइगं फाननानै जों सलिना थाथ'नि बे फिसाफोरा एसे खामायनानै देनां बुथुमना लांबा लांथोंसै होननानै जों थादों आरो माने साननाया गाज्रि नङा बिदि बायदियाव जों सलिना जाना दं आरो ओमफ्राय मालाबा नोंसोरखौ फिसालाफ्रा लिंहरोना लिंहरा लिंहरो माबा माबि खालामनो लिंहरो जानो लोंनोबो लिंहरो आरो फैयो थाङो नायफैयो जेनेबा नोंसोरखौ जेनेबा बे इमान खस्थ' नोंसोर बेयाव मानो थाबाय थादों जोंनाव फैदो इयाव थाफैदो होनना बुङोना बुङा बुङो जों लिङोबो जोंसो माने एसे थाथ'दों आरो जों माने हानायालागै थाथ'नि ओमफ्राय देनां फिसाफोरजों साफिना थाहैगोन आरो जों ओमफ्राय दा नोंसिना रायजोनि माबायाफ्रा अबाव जायो दाथ' फ्राय खारलांजोब्बाय आंनि मिथिनायाव जोंनिया माने दा मन्दिरा बेनो गामियावनो इयुन फैफिनजोबो जोंनि खालामबाबो बेयावनो आर'ज बेयावनो खालामजोबनाय जादों आरो माने गामियावनो फैफिननांगौ जाहैबाय आरो फैफिननांगौ जाबाय आरो माने न'खरा दाब दाबाव थाहैनाय जाबाय ओमफ्राय आरो दा इयुन आफा बोराइ बाथौखौ माबानो थाखाय फैयो आरो माने ओमफ्राय दा नोंसिना जेनेबा दैफोर लोमलाबायबा नोंसोर रेसन मोनगोन ना मोना मोनो
मब्ला समाव मोनो मब्ला समाव मोना माब्लाबा समाव मोना इदि रखम आरो दा ओमफ्राय एक्चुअलि नोंसोर गामियाव माने दायो जेनेबा न'खरबेसे दंमायो बे गामियावहाय बेयाव दा जोङो न'खरसे न'खरनै न'खरथाम न'खरब्रैयानो दङ आरो माने न'खरब्रै गासै खै घरमोन गासै माने जोङो दा बारायनानै 26 घर 26 घर 26 घरानो जाना दं माने हाबिदो हाबबाथ' 27 जानो 26 घराव दायो मुथथे इयाव न'खरब्रैल'सै न'खरब्रै माने जोङो न'खरथाम न'खरबा 6 घर 7 घरसो दंथ'यो माने 7 घरसो माने जेनथेन खस्थ'यै दंथ'यो आरो इसोरो बे आरो नङा होमबा बेनो होमबाथ' न'आथ' बिराद गोजान जालै नोंसिना गोजान ओइनो जोंहा ओमफ्राय बैयो जोंहा दै देरबाथ' नोंसोरथ' ओरैथ' बारलांनो हालिया ओरैसो हानो दावखोनांगौ जाहैबाय आरो बिदि आरो जों राम भारतमोननि खाथियाव थांनांगौ जाहैबाय माने एसेबां उपद्रब जायाखै आरो माने मानसि लांलायनाय फैया आरो माने आदसा बिदि आरो बिदि होमबाथ' आदैमोनहा मोनसे समाव बिनिफ्राय थांगोन आरोखि थांगोन आरो जों माने बारा एसे देहाफोरा जुदि हाथारबायदिबा जोङो माने थालिया आरो माने ओमफ्राय होनबाथ' गोदोनि समावथ' हाफ्राथ' बिराद मोजां बिराद सनामोन दाबो सनायानो जाफिनबाय गोदो आरो माइ खेथिया एसे खममोन बेसर आसु फोयोमोन बेयाव माने दा बिदिनो दला जानांगौ दा माइ गायनाय बेब'स्थाखौ लालांबाय आरो दा मोजाङानो जाबोदों खेथि बोनो मानसिफ्रा मावै दाङै जायहा मावनो हादों बेनो मोनो आंहाथ' मावनो हालिया आंबो मोनदोंमोन दा आंहा मावनो हालिया नालाय बिदिनो सोलिना थानो गोनां जाबाय आरो आं बेफार फोरि होनानैनो मैगं थाइगं फाननानै जायो आरो थिग আছে आदैनिसिम गोजोननाय थाबाय खोनाबायना लोगोफोर नोंथांमोना बे जाहैबाय आं मोनसे समावबो बे गामिनिनो भिडिअ लाना फैखादोंमोन बिथांमोन गामिया जाहैबाय खायजामाथि गामि होननाय बिथांमोना माने गामिया दंमोन 26 घरसो माने दायो फ्राय माने बेलेग गामियाव खारलांनानै दायो माने 7 घर ना माल'सै 7 घरबा माने बिथांमोना एकदम रियेलि 7 घर नङा आरो बिथांमोना जास्ट माने फामु स्टाइलावसो थायो नङा होमबा फ्राय माने बेलेगाव बिसोरो बिथांमोना जायगा लाखाजोब्बाय आरो बिथा लाखाजोब्बाय मानो होनना बुङोबा दा आदैमोनहा जा जायगायाव थायो माने मोनानि समावहाय ना कारेन्टआनो दं ना लामायानो दं ना रायजोआनो बेयाव न'खरानो दं नङा होमबा बिराद साननो लागा आरो ओरैजा माने सारि राउन्ड माने बिसिनि खाथियाव खुनु न' होननायानो गैया आरो लामा होननायानो गैया जेला माने दैलां जायो बिथांमोना बोरै थाबाय गावसोरसो मिथिसिगोन आरो नङा होमबा लामायाथ' गैया सोरनिबा आलिजोंसो थाबायनांसिगोन नङा होमबा बेबायदि आरो दै सामानि थाबायनांगौ जाहैबाय ओंखायनो बिराद जारला आरो आदैमोनहा माने आदैया दंनो माने फिसाला सानैबो माने बिस्रा अलरेडि बेलेगाव बिथा लाखाबाय होनना बुंदों जा माने आदैमोनहा माने गावसिनि बिथा जोनोमगिरि बिथा जेनेबा जोनोम जायगा बा गावनो फार्स्ट इस्टाब्लिस जाफैनाय जायगा बेखौथ' सोरबाबो माने इमान हसाव गारनायाथ' एसे गोरलै बाथ्रा नङा होनबा गावनि न'आ गोबायानो जा गिजियानो जा गावनि न'आ न'आनोखा नङा होमबा ना आदै ना बेलेग जायगायावनो टाउनावनो था मायानो था नों बिसिबां माने थाला न'आवनो था थेवबाबो गावनि न' गोबाय गिजिया गावनि न'आनो न'आवखा मोजांखा नङा होमबा ना आदै ना बेबायदि आरो थेवबाबो माने आदैमोनहा बुंबाय दायो माने दुखुनि गेजेरजोंहाय माने दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय माने बिथांमोना रायजो जानानै दङ आरो माने बैसोआबो जाया नङा आदैयाबो बैसो जाबाय माने हार्ड वर्क माने खामानिबो मावनो हाला ओंखायनो माने जाखिनि माने बिसोरो बोराय बुरै सानैजों एसे एनै जेनेबा सोलिथ'नो हायो हिसाबै माने बिथांमोनहा खस्थ'नि गेजेरजोंबाबो बेयावनो माने हर सान थागासिनोसै आरो जेनेबा फिसाफोरखौहाय एसे चान्स होदोंनो आदैया दानि गावनो बुंना लाबाय खामानि लाथों होननानै थिग আছে लोगोफोर आं बेखौनो दिनै नोंथांमोननो खिन्थिबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो सोरबाफ्रा जुदि गोसोआव माबाफोर जुदि मोनदोंबा कमेन्टआव लिरनानै बुंहरदो बा सोंहरदो सोरनिबा गोसोआव जुदि माबाफोर सानदोंबा मोनसे समाव माने बे खायजामाथि होननाय गामियाबो ओरैबायदि ग्रोम ग्रोम मै रुजु रुमुयै अनलायनानै ज' ज'यैहाय रायजोफोरजों रुजु रुमुयै माने मिनि बाला रंजा खुसियै रायजो जादोंमोन खिन्थु मोनसे समावहाय नैबे मा दै होनना बुङो बेखौहाय सिल'नि बे सिल'नि होननाय दैया बिथांमोननि गामिखौ साफा दंख' आरो सिलांखार खालामलांनानै दिनैसिम नैबेबायदि फरजायाव खालामनानै गालांबाय आरोखि नङा होमबा नावथ' बुंबाय आदैया मोनसे समावहाय माने गय बागान खान्थाल ग्रोम ग्रोम आयौ हाबाब बर' गामि सोमखोर बर' गामि नङा होमबा बेबायदिमोन आरो ओमफ्राय बै समाव बे दैया माबायदिमोन बेसे गिदिरमोन फिसाथारमोन ना नाला आरो नङा होमबा ओंखायनो माने बुंनो हाया माने मोनसे समावहाय बेबायदि दै थायोबा मोनसे समाव मा जायो मा बेरो रावबो बुंनो हाया माने बेथ' डाइरेक्ट हाजोनिसो दै थारखोमा बेनिखायनो माने बेफोरबायदि हाजोनि दै फैनाय सेरावहाय बारा इसिबां भरसा गैया होननायखौ आंनि गोसोआव आरोना मोनसे समावहाय माबायदिमोन दा नायदो माबायदि जालांखो माबायदि खालामना गालांखो नङा होमबा माने न' दुवार मोजां खानो हाया गारि मथर फैनो हाया दाथ' आदैमोनाथ' लोमजाबा साजाबाथ' माबोरै नै गारियानो आङो फैनो हाया बाइकआनो जेने थेनेसो फैयो बै जायगायावथ' आं दहायथ' एकदमबारे गोलैहां जालायदों बाइकबो फैया बिदि आरो दा दै गानो मोनो
ঠিক আছে लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बेखौनो खिन्थिबाय सोरबाफ्रा जुदि नुदोंबा सोरनिबाफोर जुदि फरियालफोर जायोब्ला नोंथांमोना माने आंखौ गाज्रि कमेन्ट होनाङा मानो होनना बुङोबा आंबो मिथिया बे आंनि गामि खाथिनिनो जायो नालाय जों जेनेबा सिनायलायखायो उन्दैनिफ्रायनो आदैजों आं बिदिनो जेनेबा दुखु सुखुनि खोथा बोरैबा फैनायाव आं बोरैबा न'खौ नुनायखाय आं हाबफैबाय आरो हाबनाय लोगोसे दसे एसे रायलायलांसै आं होननानै रायलायलांनाय हिसाबैनो आं भिडिअखौनो एसे बानायबाय आरोखि बेखायनो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आरो सोरबाफ्रा जुदि कमेन्ट बक्सआव जुदि बायदिसिना जुदि सोंनांगौ दंबा बा बुंनांगौ दंब्ला कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आं दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना हो जाहाथे आं बेबायदिनो मोजां मोजां कन्टेन्ट बा भिडिअ लानानै फैबाय थानो हायो आं बेखौनो दिनै भिडिअ बानायनानै एसेयावनो दोनथ'बाय अके लोगोफोर बाय बाय